सासे लंपट फोरोंगिरिनि आखायाव सासे नङा सानै नङा साबा फरायसालिनि जिउखौ धंस खालामदों डिभाइन मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारी लंपटआ। गसाइगावनि कासाबारि रामदेवआव मुगैथावना जाथाय। 7-8 बोसोर बैसोनि गावनिनो साबा फरायसाफोरखौ जिनाहारि खालामदों डेभिड मार्सि इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारी लंपटआ। गोबाव साननिफ्रायनो गावनि उन्दै 7-8 बोसोर बैसोनि फरायसाफोरखौ जिनाहारि खालामबोदों डिभाइन ग्रेस इंलिश स्कुलनि गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारीया होननानै गामिनि सुबुंफोरा अजद दैखांदों। गोबाव समनिफ्रायनो जाथायनि सायाव गुमुर मोनदोंमोनब्लाबो रोखा फोरमान गैयिनि थाखाय जेबो राहा लानो हायाखै ओनसोलनि सुबुंफोरा। नाथाय दिनै जाथायखौ जायगायावनो हमनो मोननानै जायगानि सुबुंफोरा लोब ओंखारबोयो आरो गोरायुं डेभिड ब्राइट बसुमतारी लंपटखौ हमनो हायो। माबायदि माबाखौ लुबैयो नोंथांमोनालाय? दाथ' जों सिगां जेरैबायदि आसा खालामनानै गथ' गथायनि जिबनखौ खांलांनांगौ स्कुलनि प्रयजन जानायाव जों सुबिदाखौ होबोदोंमोन। नाथाय दिनै नैबे गिदिर एकदम जघन्य सासे 7 बोसोरनि गथ'खौ बेबादि जिनाहारि खालामनायनि बिसयखौ लानानै जोङो नैबे स्कुलखौ आरो बिथांनि थाखाय जिन्देगि जोङो होबावफिननाय जानाय नङा। बिथांनि सायाव मा साजा लुबैयो नोंथांमोनालाय? साजाया बेनो दा बे उन्दै गथ'नि जिबनाव जेबादियै नायथावै मुगैजाथाव बेबहारखौ खालामनाय हिसाबै बिथांमोनखौ प्रसासनफ्रा मा सासन खालामो बेखौ गोसोबादि खालामनो हासिगोन। गोजोनथाव खौरां। गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, एसएससी, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव 3 फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशना जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 इं अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।